नोंथांमोना बे गलायाव गोबां बिबांनि बेबायदिनो गानग्रा जोमग्रा बेसादफोरखौ मोननो हागोन। नोंथांमोना नांगौ बायदि बे गलायाव फैनानै नोंसोरो गावनि चॉइस बायदि रेटफोरखौ बार्गेनिं खालामनानै लांफैनो हागोन। बेनिखायनो बे ससियेल मिडियानि गेजेरजों नोंथांमोननिसिम बेखौ दिन्थिहरनाय जादों, जाहाथे नोंथांमोना बे बर'फोरनि गलायाव फैनानै माबा मोनसे नांगौखिनिखौ पारचेस खालामो। जों दिनै गावजों गाव सहाय होलायनांगौ। जोंनि बर' हारिफ्रा बेबायदिनो जोङो बिजनेसाव जौगालांनांगौ। बयबो जोङो गावजों गाव हेफाजाब होलायनांगौ। जाथिनि सहाय नङाब्ला माबा मोनसे फालांगि एबा बेफारफ्रा थांनानै थाया। बेनिखायनो जों नांगौ जाथिनि सहाय, आरो बर' हारिया गासैबो बेबादिनो फालांगि खालामनायाव जौगानांगौ। बेनिखायनो नोंथांमोना नांगौबा नैबे आंनि गलायाव फैनानै नोंथांमोननि नांगौखिनिखौ नोंथांमोना चॉइस खालामनानै लांफैनो हागोन। गोबां बिबांनि बियो गरम बोथोरनि जे हाफ पेन्टफोर दं नै, आरो टि शार्टफोर, जेरै मेन टि शार्ट, जेन्ट्सफोरनि टि शार्ट, आरो बेबादिनो लवार निकार, कलार टि शार्ट, जिन्स पेन्ट, बेबायदिनो नैबे एडिडास, बेबायदिनो गोबां बिबांनि नोंथांमोना बेयाव चॉइस खालामनानै लांफैनो हागोन। नैबे नै मेगजन, मोजां मोजां बे सिफ्रा बिराद मोजां। नोंथांमोना बेबायदि सिखौ लांफैनो हागोन। नोंथांमोननिसिम आं देखायनो नाजागोन। बेयाव किड्स वेर, उन्दैफोरनि आरो गिदिरफोरनि फाननाय जायो। बेनिखायनो नोंथांमोनखौ खावलायनायनि गेजेरजों बे आंनि गलायाव जाहाथे फैनानै एसेबाबो नांगौखिनिखौ बायफैयो। नैबे जिन्स डिजाइन, हासिनाय गोनां, बिराद मोजां। बेबो गोबां बिबांनि बेबायदिनो खम रेन्जनि, एसे दाम गोसानि गोबां दं। नोंथांमोना नोंथांमोननि चॉइस बायदि बार्गेनिं खालामनानै लांफैनो हागोन। नोंथांमोना कमेन्टआवबो सोंहरनो हागोन दामफोरखौ बेसेनि दं। जोङो माबा मोनसे बायनांगौबा दखानफ्राव बार्गेनिं खालामनांगौ। बर'आनो जा हारसायानो जा, दामफोरखौ बुख्लोलाय खालामनांगौ। बेनिखायनो नोंथांमोनखौ खावलायो, जाहाथे जोंनि बर'फ्राबो एसे बिजनेसाव जौगायो। बयजों जों हेफाजाब होलायनांगौ, जों गावजों गाव। गोबां बिबांनि, आरो बेयाव दा अखा बोथोर, साथाफोरबो दं। नै नोंथांमोना नायफैनो हागोन। गोबां बिबांनि, जेरै लेडिस साथा, ओमफ्राय जेन्ट्स साथा बेयाव दङ। ओंखायनो खावलायबाय, बे आंनि गलायाव फैनानै नोंथांमोना नांगौखिनिखौ लांफैनो हागोन।